खुलुमबाय बयखौबो आंनि चेनेलाव दायो नोंथांमोनखौ मोनसे गोदान भिडिअजों बरायनाय थाबाय। दायो आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नै लोगोफोर माने फुङावनो सिखारनानै माने मा खामानि मावखो आङो दायो खामानिया माने बानलुआ माने दाखालि आं जिथु बानलु सिब्र' बानलु माने बेखौ गायदोंमोन नालाय न'आव बियो माने अखा बार फैनायजों माने हाल्ला दंमोन आरोना बेखौ एसे थिखोनानै होबाय हा एसे गारनानै होबाय माने दा इसिबां फिथाइ थाइफुबाय थानाय समाव दामाने बेबायदि हालिना थायोब्ला आरो मोजां नाङा नालाय बिनिखायनो एसे हाखौ थिखोफिनना दोनबाय आङो बिनिफ्राय आरो बेराफारसेथिं न'नि दंखलाबो एसे गाज्रि जाबाय आरोना माने दंखलानो जोंहानि न'नि दंखलानो माने भागो थोआ मा बुंबावगोन आरोना जायबाबो माने सेरफैयो दै लांफैयो मानो होनब्ला आइरन गैया नालाय दंखला माने बिदिनो माने दैखौ लोंफैनो माने फैयो आरोना लांनो फैयो मानसिफ्रा बायदिसिना खामानि बायदिसिना फुजा मेला बा माबा मोनसे गामियाव माबा मोनसे सोलिबाथाय माने जोंहानि बे दंखलखौनो माने दै लांनो फैबाय थायो आरोना दा एसे गाज्रि जानानै दङ दा बेखौनोथ' एसे जोंहानि मादारा एसे टेनसन जाना दं आरोना दंखला गाज्रि जानायखाय दा बेखौनो एसे माने आथा नागिरथिंनानै माने ओरैनो माने खर' गरम खालामना होयो माने आंखौ दसे टाइम मा जागोन दा बेखौ एसे नायनोसै माबायदि खालामनो हायो दा नोंथांमोना नायलांबाय थादो आरो आं दा माने फादारखौबो उदालगुरि फारसे लाना थांनांगौनो दा मा जायो फन हरगोन फादारा थांनो गोनांबा दा माने बेखौ आं दा नेना दोङो फनखौ दा फन फैब्लानो आं माने ओंखारनानै थांनांगोन आरोना लोगोफोर उफाय गैया लाना थांनांसिगोन नङा होमबा एसेथ' खोथा मानिनांसिगोन एसे लांनानै फैनोसै माने मा बायदि खामानि दंनो अफिसनि बिनिखायनो लांनानै थांना फैनोसै आरोना लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थादो ना मा बुङो लोगोफोर आं दा दुगैनो थांसै आरोना एसे माने फ्रेस जाना लाहैनोसै माने दा दंखलावथ' दुगैनो लाला बै माने बै हाखर खाथियाव माने दैमा खाथियाव आरोना माने मोनसे फिसा हाखर दङ माने दुगैग्रा फुख्रि बेयावनो दुगैहैनोसै आरोना उफाय गैला माने बेयाव नैयाव दा दंखला नै माबायदि बोहोलायलायनाय खानालायनो नांखो नै देमजोब्बाय माने बेलेगा बोसोरथामनि उन बोसोरब्रैनि उन सोलायो जोंहा इमान बोसोर जाबाय बेलाय बहा थाबाय थानो नङा होमबा सोलायाखैनो फैफिनबाय थाबाय मानो होनबा दैया मोजां नङा अखा हानानै दैया बोरैबा जादों आरोना बेनिखायनो आरो आंहा माने स्किननि प्रब्लेम जाखायो नालाय जानला मोनला दैयावबो दुगैब्लाबो बिराद दिगदार आंहा स्किननि प्रब्लेमनि थाखायबो दुगैजाया माने दैयाबो एसे मैला जाखानायजों दा माने आं दुगैयासै आरोना फैफिनबाय आरो माने मानसि दुगैबाय थादों आरो बेबायदि नेना थाहैबाय थानो मोजां नाङा नालाय हिनजाव मानसिसो हौवा मानसिबो बेलेग खोथा माने दुगैनो हाबाबो माने हिनजाव मानसि दुगैबाय थानायखाय आरो दैयाबो इसेबां मोजां नुयिजों फैफिनखाबाय आरोना माने न'आवनो दुगैफिनसै होननानै जियानो जा लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थादो आं एसे दुगैनानै फ्रेस जाना लानोसै बिनिफ्राय नोंथांमोननो मा हायो मा हाया दिन्थिलांनो नाजाबाय थागोन ना मा बुङो फैदो दा एसे फ्रेस जाबाय आरोना फ्रेस जानानै दा माने ओंखाम एसे जाना लानोसै बिनिफ्राय ओंखाम एसे जाखांनानै दा बायदिसिना खामानिफोरखौ मावलांबाय थानोसै आरोना माबाफोर मावनो गोनां खामानिफोर दंब्ला ना मा बुङो लोगोफोर माने दा आं ओंखारबाय आरोना थांनो बेनिफ्राय फादारा फन हरबाय नालाय आं बुंदोंमोन ना फादारा फन हरबासो आं ओंखारगोन होननानै दा फादारा फन हरबाय हरनानै दा आं ओंखारबाय आरोना गारिखौ एसे साफा खालामना लानोसै बिनिफ्राय होलांबाय थानोसै आरोना लोगोफोर माने अखाबो हां खालामबाय थाबाय बोथोरा माने अखासो हागोन ना मागोनथाय बोरैबा खालामबाय थादों बोथोरा माने बारा थिग गैया आरो दाबो ना माने गोजां बोथोराव अबस्से गोजां बोथोरबाबो बिदि थाबाय थायो दोमैलुलु खिन्थु दा नै अखासो फैगोन ना मासो फैगोनबा खिन्थु अखा हानायनि चान्सेस दङ नालाय दाबो बेनिखायनो माने बोथोरानो दाबो खोबना दोनबाय थायो आरोना सान्दुं गैया मा गैया बिराद थार आरोना लोगोफोर नै नैबेनि फालिखौबो लाना थांसै माने बायदिसिना हुगारनि थाखाय माने नांगौ नालाय दा नै उफाय गैया आथिं सुनाय दंमोन दंखलानो दाबो गैया दा आयनो नुदोंना लोगोफोर माबायदि थिगसे रायखायो बिराद दिगदारसो बिनिफ्राय आरो मा बुंनो आरो बुं लाबाय जियानो जाबाय खानाय हबाय जाबाय बिराद थांबाय थानोसै दे ओमफ्राय ओइयाव आथिं सुइसै आङो बिनिफ्राय दा लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थादो आं थांबाय थानोसै उनथिंसो नायलांफैदो थांबाय थानोसै आं नेना दङ आरोना
जायाखैनो दा दसे नेथ'नांसिगोन बिनि उनाव दसे उनाव थांसै नेनानै दङ दाबो नेना दङ लोगोफोर माने जायाखैनो आरोना दाबो बे उदालगुरि टाउनावनो दङ दाबो नै खामानिया जोबाखै नेना दोंबाय थायो आरोना फाद्रमखौनो बेसेबा गोबाव नांगोन दाबा जेबो बुंनो हाला नेनांसिगोन उफाय गैया नङा होमबा उदालगुरि टाउन लोगोफोर माने बेयाव सफैलायबाय उदालगुरियाव दा आं जारसि जिरायनानै दं आरोना लोगोफोर दायो फाइनालि उदालगुरिनिफ्राय न'आव मोनफैफिनबाय आरोना माने दा मोनफैनानै एसे आथिं आखाइ सुबाय सुनानै दा बिनिफ्राय ड्रेस गानस्लायनानै दा नै बायदि जिरायनानै दंथ'यो आरोना दा एसे दै लायग्रोनो होदो गेन्द्रिखौ दा दै लाना फैथोसै दे थाब लाबो दैखौ गांथारबाय बिनिफ्राय दा दै लोंसै बिनिफ्राय लोगोआव जानाय एसे लाफादो बिनिफ्राय साहाजों जानोसै आरोना माने ओंखामबो मोनजाखायाखै इमान माने थांनानै नेहैनांदों आरोना बारदों खैथायाव थांनाय 9टायाव थांनानै बिनिफ्राय 8टा बाजायावसो ओंखारलांनाय बायदि जादों उदालगुरियाव माने मथा मथि नों नायलाय नै 9टा 10टा 11टा 12टा मथा मथि 3 घन्टा नेहैखानो नांहैदो लोगोफोर जियानो जा उफायथ' गैला दा थांना फैबाय माथो बुंनो आरो नङा होमबा गासैनियाबो मोनसे टाइमावनो जाजोबा नालाय गासैनिबो समा एखे नङा मानो होनबा बयबो मोनसे टाइम लानानै माबा थायो नङा होमबा मोनसे एसे गोबाव जानानै थांबाय जियानो जा मोजां थांना मोजां मोनफैबाय आफा इसोरनि अननायाव दा जाहाथे दा नै मोनफैना दा एसे रेस्ट लानोसै आरोना लोगोफोर बेनिफ्राय माने दिनै उदालगुरियाव थांनोब्लाबो माने बेबायदि भिडिअ लानो हायासै नोंथांमोन जाहाथे माने आं जिखिनि एसे हादों माने एसे बिदि माने ब्लग लानो हायासै आङो माने ओरैनो थांनायल' जाबाय खामानियावसो थांदोंमोन नालाय फादारनि ओमफ्राय दा थांनानै आरो खोमसिबोबायबो माने बिदि ब्लग लाबाय थानो टाइम मोनाखै आरो बेरायनोबो टाइम मोनासै नालाय बेनिखायनो बिदि आं लानो हायासै आरोना लोगोफोर थेवब्लाबो नोंथांमोना नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय बे भिडिअखौ फाइनालि ओंखाम जाखांबाय आरोना जाखांनानै दा माने एसे मेंनायजों मानायजों माने उन्दुनोबो ओंखारबाय आं दा उन्दुनोसै आरोना लोगोफोर माने सानसेया ओंखाम जायैजों माने ओंखाम उखैबाबो ओंखामखौनो जानो हायासैमोन बिनिफ्राय दा जिखिनि हायो बेखिनिखौ जाबाय बिनिफ्राय दा माने मेंनायजों माने एसे मेगनाबो माने बिराद नायनोनो हाला आरोना एसे मेगना रोब बोगासिनो माने जियानो जा लोगोफोर आं उन्दुनोसै बिदिब्ला गासिबो मोजाङैनो दङ होननानै आं आसा खालामबाय आरो लोगोसे जायफोर आंनि चेनेलाव गोदानै फैनाय बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होयो आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो आरो आं दिनैनि भिडिअखौ इसेबां गोलाव खालामला माने फिन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोननि आसाजों दिनैनि थाखाय बाय बाय सि इउ लोगोफोर